खौरां जानानै नोंथांखौ बरायनाय थाबाय। खुलुमबाय। दिनै डेकापाम खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादा नै दिनै बैसाग दानाव नै दिनै नोंथांनि न'खराव बैसागु मागिफैदों। बे बैसागु मागिफैनायाव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों बेनि फारसे माबाफोर बुंनो सानदों नामा? गिबियावनो बर' खौरांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि न'खरनि जानानै गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय जे दिनै डेकापाम खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सेरेन बर' गामियाव माखासे न'खरफोराव बैसागु मागि फैनायजों लोगोसे आंनि न'खरावबो नोंथांमोना जयै ग्रोम ग्रोमै बैसागु रंजाफैनायाव आंनि सिथ्ला गाफैनायाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों। जे बेफोर मोनसे जोंनि थाखाय मावनांगौ बिबान। दिनैनि जायफोर इयुन जायफोर गोदान जोलै जोङो बयबो बे बिथिंखौ नोजोर होनांगोन जे जोंहा बैसागुआ दिनैनि नङा, बे जोंनि आबै आबौनिबो आरो आगु समनि जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो मिथिंगानि थिननायाव जों फालिजाबोनाय मोनसे फोरबो। बैसागुखौ जों गोसो जानानै रावबो मोसानो हाया, रावबो रंजानो हाया। बोथोरनि थिननायजोंसो बैसागुआ फैयो आरो बे बोथोरनि थिननायजोंनो जोंनि जायफोर बर' सुबुं माहारि गोदो गोदायनिफ्रायनो मोनथिस' हायै समनिफ्रायनो बैसागुखौ रंजाबोदों। दा बेफोरबायदि जोंनि मोनसे जि दोरोङारि जोंनि मोनसे सिनायथि, जोंनि बे हारिनि मोनसे जि रंजाथायारि फोरबो बेखौ फोथांना लाखिनायाव जोंहा दिनैनि लाइमोनफोरा गोबां बिबान दङ। दा बे बिथिङाव नोंथांमोननि दिनैनि जि बैसागु मागि फैनाय बेबो बाहागोसे। जोङो रंजानायल' नङा, बैसागुनि जि मागिनाय बेनि गेजेरजों जों जोंनि दोरोङारि हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे जों जोंनि खौसेथि, जों जोंनि हारिनि सिनायथिखौ दुलाराय मुलुग दरबाराव जों सिनायथि होनो हायो। दा नोंथांमोना दिनै बेफोर गोथौ ओंथि गोनां बिथिंखौ नोजोर होनानैनो गामि गामि न'खर न'खर हाबनानै बैसागु मागिनाय जि हाबाफारि लादों बेयो जोबोर गोग्गाथावना आरो साबायखर होथावना। बे हाबाफारिया नोंथांमोननि जि हास्थायनाय बेबायदिनो आबुङै जाफुंसारथों। फैबाय थानाय इयुन समफोराव जोंनि हारिखौ मोनसे गेरेमसा, मोनसे गोग्गो, मोनसे खौसेथि हारि महरै सिनायथि होनायजों लोगोसे नोंथांमोननि बे जि हाबा मावनो लानाय बेयो दिनै जेरैबायदि ग्रोम ग्रोम बेबायदिनो इयुनावबो अरायसम ग्रोम ग्रोमै सोलिलांबाय थानो हाथों, अरायसम थांनानै थाथों। आं बेखौनो गोजोननायजों लोगोसे नोंथांमोननो दिनै बे बर' खौरांनि गेजेरजों गासैनिसिमबो फोरमायबाय। गोजोन्थों। सारनिसिम फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। एसेनोसै।